So खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडियो नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय सो दिनै बे भिडियो जों नायलांगोन चेकबुकनि इउजनि बागै माने चेकबुकखौ जों मानो इउज खालामो मायाव इउज खालामो आरो माब्रै इउज खालामो बेखौ जों बे भिडियोआव नायलांगोन रांखौ ट्रान्सफार खालामनायनि जोंहा गोबां प्रसेस दं बा रांखौ सोलाय बख'लाय खालामनायनि जोंहा बहुत प्रसेस दङ बेफोर जाहैबाय इउपिआई ट्रान्सफार नेट बेंकिं बेफोरनि जोहै जों रांखौ नोंथांनि रांखौ गुबुननो हरलाय आरो लाबोलाय खालामनो हायो बेबायदिनो चेकबुकआबो मोनसे चेकनि थ्रुयै जों रांखौ गुबुननो हरनो हायो लाबोनो हायो बा नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआवहाय सोनानै लानो हायो गुबुननिफ्राय चेक लाबोनानै स' बिनि सायाव जों सावरायगोन माब्रै नोंथाङा चेकनि थ्रुयै रांखौ सोनो हायो बा चेकनि थ्रुयै रांखौ बख'नो हायो बा चेक लिरनानै गुबुननो हरनो हायो नोंथांनि रांखौ चेकनि थ्रुयै गुबुननो हरनो हायो स' जुदि नोंथाङा दासिमबो चेकबुक इउज खालामफेराखै बा चेकबुक लिरफेरनो मोनाखै माब्रैहाय फिल खालामनांगौ चेकबुकखौ आरो चेकबुकनिफ्राय रां बख'फेराखै बिदिब्ला बे भिडियोखौ जोबजासिम नाय बे भिडियोनि उनाव नोंथाङा चेकबुकजों रां दिहुननोबो रोंगोन चेकबुकखौ फिल खालामनोबो रोंगोन चेकबुक लिरनानै गुबुननो हरनोबो रोंगोन माब्रैहाय नोंथाङा नोंथांनि बिलखौहाय गुबुननोहाय हरनो हायो बा नोंथांनि फैसाखौहाय चेकबुकनि थ्रुयै गुबुननो हरनो हायो बेखौबो रोंगोन आरो बेजों लोगोसे केन्सेल चेकनि इम्पर्टेन्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन बे भिडियोआवहाय मानोना जोंनो माखासे समावहाय केन्सेल चेकनि बिराद इम्पर्टेन्स जायो बे केन्सेल चेकनि इम्पर्टेन्सआ मा बेखौ आं नोंथांमोननो दा उनावहाय खिन्थागोन आरो बेखौ केन्सेल चेकखौहाय माबोरैहाय जों बानायनानै लानांगौ बेखौ बे भिडियोनि जोबनायावहाय आं खिन्थागोन स' दा भिडियोखौ नायलांदो नोंथाङा आं नोंथांनो दिन्थिनोसै चेकखौ माबोरै फिलआप खालामो आरो माबोरै चेकखौ सिफायनानै नोंथांनि एकाउन्टआवहाय बा नोंथाङा बेंकआव थांनानै केस लानो हायो स' भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो जुदि नोंथाङा बेफोर खामानि आं जा बुंदों बेखौ रोंखायोब्ला नोंथाङा भिडियोआव नायाबाबो जागोन बे भिडियोआ नोंथांनि थाखाय नङा आरो जायफोरा रोङा बे भिडियोआ नोंथांमोननि थाखाय भिडियोखौ जोबजासिम नाय आरो बुजिनानै ला स' फार्स्टआवहाय जों नायलांगोन फार्स्ट पइन्टआवहाय दं जोंहा चेकबुकखौ फिल खालामनानै दिन्थिगोन बिनि उनावहाय आं खोन्थागोन नोंथांमोननो फार्स्टआवहाय आं नोंथांमोननो चेकबुकखौ माबोरै फिल खालामनांगौ माने डिफारेन्स टाइप अफ चेक माने नोंथाङा गावनि रांखौ चेकबुकनि थ्रुयै बख'नोबा माबोरैहाय फिल खालामनांगौ नोंथाङा नोंथांनि रांखौ गुबुननो हरनोब्ला माबोरैहाय फिल खालामनांगौ बेफोरखौ आं दा नोंथांमोननो खिन्थिगोन जों गोबां नुयो माखासे गेदेरमाफोरखौ दान होनाय बा माखासे चेरिटियावहाय माखासे अनुस्थानावहाय माखासे चेरिटियावहाय एमाउन्ट डनेसन खालामनाय बे डनेसन खालामनाया बांसिनानो चेकनि थ्रुयैहाय डनेसन खालामो माने चेकआवहाय लिरना होनानै बिथांमोननो होनाय जायो डनेसन खालामनाय समावहाय स' बे चेकबुकखौ जों माबोरैहाय सिफायनो हायो माबोरैहाय केस फर्मावहाय लाबोनो हायो माबोरैहाय केस फर्माव लाबोनो हायो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडियोआवहाय खोन्थागोन स' दा भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोना बुजिनो मोनगोन होमब्लानो स' लोगोफोर दायो आङो बेवहाय नोंथांमोननो आंनि SBI नि चेकखौहाय लानानै दिन्थिदों स' बेवहाय चेक फिल खालामनायनि प्रसेसा गासिबो बेंकनियानो एखे स' बेवहाय नोंथांमोना जेरै फिल खालामदों नोंथांमोननि जिखुनु बेंकआनो जाया मानो बेबायदि प्रसेसआवनो नोंथांमोना फिलआप खालामनो हागोन स' चेक फिल खालामनायनि सिगां नोंथांमोननो माखासे खोथा खोन्थाग्रोनो सानदों स' बेवहाय माखासे इम्पर्टेन्ट बुस्थुफोर दङ स' बेखौ मिथिनानै लाग्रोनाया मोजां बेयो जाबाय डेट बे गोजौनि कलमाव डेट मास आरो इयार बेखौ लिरनांगौ बेहाय जेसेबां नों डेट होगोन बिनि 3 दानसिमहालागैल' बे चेकआ सोलिगोन माने 3 दानसिमनि गेजेरावहाय नोंथाङा जेब्लाखि बख'नो हागोन आरो बिनि उनावहाय बे चेकआ एक्सपायार जागोन स' गोसोआव लानाया मोजां 3 दानसिम स' बिनि नेक्स्टआवहाय दं जोंहा पे जुदि नोंथाङा गावनो बख'नोब्ला बे पेआवहाय नोंथांनि नाम नङाबा सेल्फ लिरना होबानो जाबाय SELF सेल्फ निजे बख'नोबा निजेनि एकाउन्टनिफ्राय रां बख'नोबा सेल्फ लिरदो आरो जुदि सोरबा चेरिटि सोरनावबा मानसिनो डनेसन होनांगौ सोरबा कम्पानियाव हरनांगौ बा कम्पानिनि नाम सोरनिबा नाम बेफोरखौ लिरदो बा सोरबा मानसिनो नोंथाङा चेक हरनांगौ दं बिदिब्ला बै मानसिनि मुंखौहाय बेयाव लिरनानै होबानो जाबाय आरो आं दा लिरनानै दिन्थिगोन जास्ट आं नोंथांमोननो खोन्थाग्रोदोंल' नैबाव रुपियावहाय एमाउन्टआव लिरदो नोंथाङा माने वार्डसजोंहाय बिसिबांहाय जेरै 10,000 बा 10,000 रुपिस अनलि बेबायदि लिरदो ओमफ्राय नैबावहाय
नाम्बारिकआव लिरबानो जाबाय आरो 10,000 बा 10,000 10000 बेबायदि लिरदो बिनि उनावहाय नुबाय नोंथाङा नैबे आंनि एकाउन्ट नाम्बार दं बे आंनि एकाउन्ट नाम्बार बिनि उनावहाय आंनि एकाउन्ट हल्डारनि मुं सिगनेचार स' बे सिगनेचाराव मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो मिस्टेक खालामो बे सिगनेचार फिल खालामनायाव सिगनेचारखौ माबोरै होनांगौ होनोब्ला बहाय लिरना दङ प्लिज साइन एबाभ प्लिज साइन एबाभ होननाय लोगो लोगो मानसिफ्रा बांसिनानो नैबावहाय सिगनेचारखौ होयो थ' बेयाव सिगनेचार होनाया मिस्टेक बेयाव सिगनेचार होनाय माने बे नोंथांनि चेकआ केन्सेल जानाय आरो थ' बे भेलिड जाया बेयाव सिगनेचार होयोब्ला नोंथाङा नैबावहायसो होनांगोन सिगनेचारखौ नैबे नामनि गोजौआव थ' आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै फार्स्टआव फिलआप खालामनानै फार्स्टआवहाय जों डेटखौ फिलआप खालामसै जुदि नोंथाङा गावनो बख'नोब्ला डेटखौ डाइरेक्ट फिलआप खालामखानो हायो आरो जुदि नोंथाङा सोरनोबा हरनोब्ला बा सोरनोबा अबेहायबा चेरिटियाव डनेसन खालामनो बा सोरनोबा मानसिनो हरनांगौ दङब्ला बेखौ नों डेटखौ फिलआप खालामाबाबो जायो गुबुन दिनावहाय माने जेब्लानाखि बख'गोन बे बिथाङा बे समावहाय बे डेटखौ लिरनानैबो लाहैनो हायो आरो स' बे नैबे पेआवबो स' आं दा फिलआप खालामनानै दिन्थिखानोसै नोंथांमोननो जेरै दा डेटआ माने आं एसे उनावहाय फिलआप खालामि मोनसे चेकबो दिन्थिगोन माने सासे मानसिया आंनो चेक हरदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन स' दिनैनि डेटखौ आं फिलआप खालामनोसै दिनैनि डेटआ जाबाय 08/07/2021 बेखौ आं फिलआप खालामबाय बे फिलआप खालामखांनायनि 3 दाननि सिमहालागैल' बे चेकआ भेलिड थागोन बिनि उनावहाय चेकआ एक्सपायार जालांगोन बेखौ गोसोआव लानाया मोजां आरो नोंथांमोना स' नैबे पेआवहाय जुदि नोंथाङा गावनो बख'योब्लासो सेल्फ लिरदो SELF आरो नङाब्ला बेखौ गुबुननो हरनोबा जेनेबा नोंथाङा बैनि मुंखौ मिन्थिया होमब्ला डाइरेक्ट बहाय ब्लेंकबो दोननो हागोन नोंथाङा आरो लिरनानैबो हरखानो हागोन जास्ट नोंथाङा नोंथांनि एमाउन्ट आरो सिगनेचारखौ होना हरबानो जाबाय स' दा बेवहाय जेबो लिरथ'ला जास्ट नैबावहाय आं एमाउन्टखौल' लिरनोसै मानोना आं बे चेकखौ सासे मानसिनो हरनांगौ स' बेवहाय आं बे सासे मानसिनो 10,000 रुपिसनि चेक हरगोन स' आं बाहाय 10,000 रुपिस अनलि लिरनोसै नैबे अनलि लिरनायाबो गोनांथि मानोना बिनि उनावहाय मानसिफ्रा मिस इउज खालामनो हागौ स' बिनि थाखायनो जाहाथे बिदि दाहाथों बिनिखायनो नैबे अनलिखौ लिरनाय जायो स' आं दा बे 10,000खौ फिल खालामबाय आं बेवहायबो 10,000 ओरै नाम्बारिक मदावहाय लिरनोसै आरो बेबायदि नैबे जिर'निफ्राय नैबे बोथेनाय सिनखौहाय गोजान खालामनाङा खाथि खाथि लिरनांगौ स' बे जाबाय दा बेवहाय आंनि एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय आंनि चेक नाम्बार नैबेयो स' बेवहाय आं सिगनेचार होना हरनोसै आरो स' दा आं आंनि सिगनेचारखौ होबाय स' दा बे चेकआ रेडि जाबाय आरो हरजानो माने सोरनोबा हरनो गोसोब्ला बे चेकखौहाय बिसिनानै हरनो हाबाय आं दा बेखौ सासे मानसिनाव हरनांगौ स' आं बिसिनानै दोनखानोसै जास्ट बे मानसियाहाय बे चेकखौ लानानैहाय गावनि नामखौहाय फिल खालामनानै बख'नो हाबाय आरो बेंकआव थांनानै डाइरेक्टनो आरो जुदि आं नैबावहाय ओरैहाय मोननै सिन बोनानै हरबाय बिनि ओंथिया जाहैबाय मा बे चेकखौहाय डाइरेक्ट केस काउन्टाराव थांनानै माने बे बख'हैनो हानाय नङा आरोखि बेयाव सिन बोनाय मानि एकाउन्ट पे नोंथाङाबो एकाउन्ट पेबो लिरनो हायो एकाउन्ट पेनि ओंथिया जाहैबाय डाइरेक्ट माने नैबेवहाय जा मानसिया थागोन जेनेबा आं सासे मानसिनो हरबाय बिनि एकाउन्टआवल'सो बे चेकखौ ट्रान्सफार खालामनानै लानो नांगोन आरोखि माने डाइरेक्ट थांग्रोमना बिथाङा चेकखौ होनानै केस लाबोनो हानाय नङा बिनि ओंथिया बे लाइन मोननै बोनायनि ओंथिया स' बेनो लोगोफोर चेक फिलआप खालामनायनि प्रसेसा दा आं नोंथांमोननो केन्सेल चेकनि इम्परटेन्स आरो केन्सेल चेकखौ माबोरै बानायो बेखौ दिन्थिनोसै स' केन्सेल चेकनि इम्परटेन्सआ जाहैबाय जोंनियाव गोबां कम्पानिफ्रा माने जाय कम्पानियाव माने जाय खामानियावहाय बेंक एकाउन्ट डिटेल्सनि गोनांथि जायो बै समावहाय बैफोरबायदि कम्पानिया केन्सेल चेकखौ बियो आरो माने केन्सेल चेक बिनायनि ओंथिया जाहैबाय माने एकाउन्ट डिटेल्स बा एकाउन्ट नाम्बारफोर बिनाय दा नैबेयाव आंनाव मोनसे केन्सेल चेक दं नै आं अलरेडि बानायनानै दोनखादों बे केन्सेल चेकखौ सिगांनिफ्रायनो स' आं जास्ट नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनोसै माने केन्सेल चेकआवहाय फुरा नोंथांनि एकाउन्ट डिटेल्सआहाय थाजोबो बिनि थाखायनो बांसिनानो चेकखौ बिनाय जायो आरो स' बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना नैबे आंनि ब्रान्च कड IFSC कड SBIN 7171 ओमफ्राय
बेवहाय आंनि एकाउन्ट नाम्बार थागोन एकाउन्ट हल्डारनि नेम थागोन बेनि थाखायनो बेफोरखौ मोननो थाखायनो जाहाथे डिटेल्सआ कारेक्ट जायो बेफोरखौ आरो सिगनेचार मेच खालामनो बे मोनसे इम्परटेन्टसिन बे सिगनेचार मेच खालामनो थाखाय बिथांमोना माने चेकबुकखौ प्रिपेयार खालामो आरो बांसिन कम्पानिफ्रानो स' केन्सेल चेक बानायनो थाखाय गेजेरावहाय बिदि लाइन मोननै बोदो केन्सेल लिरना होदो नोंथांनि केन्सेल चेकआ रेडि जाबाय आरो स' बेखौ नोंथाङा जेराव बियो बेवहाय हरनो हानाय जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बिसिमल' स' भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो स' गोजोन्थों